बैसागु फैगौनि समा मात्र 6 घन्टाल'सै दा नोंथाङा नोंथांनि समस्यायाव मोनफ्रोमबो गामियाव गिदिंबाय रायजो राजाफोरनि गासै अननाय आरो हेफाजाबखौ माबायदि गासै आंनि 13 नम्बर चिरां ब्लकनि दैदेनगिरि आरो प्राइमारि बुथ कमिटि आरो बिसिडिसि चेयारमेन मेम्बार गासैखौबो आं हामबाय होग्रोयो मानोना बिथांमोना जथेस्थ इलेक्शन केम्पिं जाजेननायनिफ्राय दिनैसिम खस्थ' खालामनानै रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै खामानिखौ मावदों आरो बेनि थाखायनो हाजासे साबायखर बावग्रोनाय थाबाय दिनै फार्स्टआवनो लास्ट जोंनि इलेक्शन केम्पिंआ आरो बेवहाय आं दिनैहाय रोखा जानो हाबाय बे 13 नम्बर चिराङाव देरहागोना आं रोखा जानो हाबाय बेसेबांसो मार्जिन लानानै ओरैनो आं बेहाय 22नि बारा बेहाय आं अनजिमा लानानै माने आं देरहागोनखौ आं नुदों रायजो राजाफोरखौ भट होनो थाखाय मा खालामदों आं रायजो राजाखौ बेखौनो खावलायगोन जे सान्थि भाबै रायजो राजाखौ नांलाय खमलाय गैयालासे मोजाङै मोजां जोंनि डेम'क्रेटिक बे डेम'क्रेटिकखौ फालिनानै जाहाथे बयबो ज'ज'यै फैनानै भट होफैयो बेनि थाखाय आं खावलायगोन जाहाथे बेयाव नांलाय खमलाय जाया मोजाङै मोजां इलेक्शना बारलांथों रायजो राजाखौ आं खावलायगोन बेखौनो जे दानि जुगा सान्थिनि जुग आरो बयबो बेखौनो बरायदों बेखायनो जोङो बेखौ पिसफुल माने गोजोनै बयबो बारहोहरनो थाखाय आं खावलायगोन नोंथांनि हेंथायै बिपिएफ बिजेपि दङ सोर फेक्टर जागोन बे मोननैनि गेजेरावबो आं जेबो फेक्टर नुवाखै बिपिएफनि गेजेराव जों नुबाय गोबां बेबायदिनो दुर्बलताखौ जोङो नुबोबाय आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बिथांमोननिफ्राय दिनैहाय एरायनानै दिनै इउपिपिएलआवनो फैबाय आरो बेहाय बिजेपिया जे बेहाय मोनसे दखल खालामनो हागोन बेखौ नुवाखै मानोना जोंनि राजनितिकआ आन्चलिकनि मोनसे राजनितिक आरो बेखौ लानानै जोंनि उसुं खाथिनि जेनेबा राजनितिक बे हिसाबै बेहाय जिखुनु बिजेपियानो जा कंग्रेसआनो जा बेहाय रोदा सुनो हायाखै आं बेखौ नुदों आरो रायजो राजाया बेखौ दिनै लुबैयाखै सानसेनि राजनितिकखौ बिथांमोना लुबैयाखै जेब्लायबो जोंनि बे जायगानि जेनाखि राजनितिक आन्चलिक दल इउपिपिएल जोंनो बिसोर सापर्ट खालामनानै दिनै आवगायबोदों आरो बेखौनो देरहाहोगोन होननानै दिनै थिरांथा लादों 3 तारिखआव हाग्रामा महिलारिया समायखिरा लागोन होननानै नोंथाङा बुंदों बिथाङा गाबगोन ना समायखिरा लागोन बे समासो खोन्थासिगोन आंथ' बांसिनै बिथाङा न' सिङाव दर फांथेनानै हारसिंसो थागोन नामा बेखौसो नुगासिनो दङ समायखिरा लागोनखौ आं बेबायदि नुहुराखै खारन ग्राउन्ड रियेलिटिया बेखौ खोन्थायाखै जे बिथाङा दे समायखिरा लागोन आरो चिफ जागोन बेखौ जों सिमांबो नुवाखै खारन 5 बोसोराव अपोजिसन जानानै खेबसेबो बियो एसेम्ब्लियाव गाफैयाखै मानोना बे डेम'क्रेटिकेलि बियो जेबो माने रुल्स एन्ड रेगुलेसन आरो बेखौ फांसन खालामखायाखै थ' बे हिसाबै जे आं चिफ जाबाल'सो बे समायखिरा 3 तारिखआव लागोन होननाया बेयो खुनु दिनैनि रायजो राजाया बेखौहाय दाबि दावा खालामनायखौ लुबैया दा रायजो राजासो फसंगोन मानगोनां बिटिसिनि जोंनि आवगोलनि चिफ प्रमद बर' सारानो आरो समायखिरा लाफिनगोन आरो बेनो चिफ जाफिनगोन लोगोसे डक्टर हिमन्त सरकारा मोनसे मोबिलाइजेसनाव फैनानै बर'नि नैबे बिटिसि एरियायाव जुदि बिटिसि बिजेपि दोला सरकार थायोब्ला बिटिसिनि माखासे बिसिडिसि लेभेला गोमालांगोन नामा बेखौ कनफिउजन खालामगासिनो दं बेथ' एकदम रोखा बियो जोंनि मोनसे एमेन्डेड कनस्टिटिउसनजों फैनाय बेखौहाय रावबो सोरबाया बोखानो बा सोरबाया सिफायनो होनबाबो बेखौ हाया दा बेखौ लानानै गोबां रायजो राजाया थलं थफं जादों आरो गोदाव सोराव जादों बेखौ जों रायजो राजाया बयबो मानिया आरो बेखौ गासै जोंनि ओनसोलनि रायजो राजा बेखौ मानिनानै लानो हाया आरो बे जानायबो नङा बेखौ जों क्लियारलि बुंदों बेयो मोनसे राजनितिक लेंगुवेज आरो बेखौ जोङो राजनितिक भाबै जोङो लानांगोन गोजोन्थों नमस्कार সকলো সাংবাদিকলৈ মই আগন্তুক যি আমাৰ শাৰদীয় দুৰ্গা পূজাৰ সকলো সাংবাদিক মই শুভেচ্ছা কামনা কৰিছোঁ লগতে আজি মই ইউপিএলত যোগ দিয়াৰ কাৰণটো হ'ল মই প্ৰথমতে মই 2000 আপোনাৰ এমপি ইলেকশ্যনত মই বিজেপিত এটা সক্ৰিয় পদত আছিলোঁ আমাৰ বিজেপিৰ ব্লকৰ ওবিচি মৰ্চাৰ সভাপতি আছিলোঁ পিছত মই বাই ইলেকশ্যনত কিবা এটা কাৰণত মানে এটা ইনচেণ্ট কেছ এটা হৈছে মোৰ লগত হোৱাতে মই বিপিএফৰ লগত ইমান দিন জড়িত হৈ আছিলোঁ মানে বিপিএলৰ জড়িত হৈ আছিলোঁ বিপিএফ পাৰ্টি হিচাপত মোক ঠিকেই লাগি আছিল কিন্তু মই দেখা পালোঁ যিটো আমাৰ বৰ্তমান যিটো আমাৰ কেণ্ডিডেট আমাৰ 13 নং চিৰাঙৰ যিটো কেণ্ডিডেট শুকুৰ সিং মুছাহাৰী ডাঙৰীয়া মানে ই এজন স্কুলৰ শিক্ষক আছিল
আমি জানা হিচাপত কিন্তু মানুহজন ইমান মিছলীয়া সি মানুহ মাতি কেনে মানুহ সময় নিদিয়ে বা মানুহ ভেলু নিদিয়ে এনেকা মানুহ যদি আমাক এতিয়াই যদি এনেকে এভৰ্ড কৰে পিছত জিকাৰ পিছত বা ইএম হোৱাৰ পিছত আমাক কেনেকৈ ব্যৱহাৰ কৰিব এইকাৰণে মই চিন্তাধাৰা কৰি আৰু ইপিপিএলৰ যিটো আমাৰ যিটো প্ৰচেষ্টা বা কিবা যিটো কৰিছে আমাৰ আগন্তুক যিটো মানে মাটিৰ বিষয়ে হওক কিবা যিটো আমাৰ ৰাজনৈতিক বহুত মানুহ দিছে মই অলপ চালোঁ পকৰাজাৰ আপোনাৰ সুবাইজাৰ কদমতলী এইবিলাক অলপ শুনাৰ পিছত মই ভাবিলোঁ যে নহয় আমি বিয়া ৰাস্তাত গৈ থাকিলে নহ'ব বা আমি যিহেতু আমি এটা গাঁৱৰ আমাৰ গাঁৱত সকলোৱে মানে বা চবেই আমি একেলগত হৈ থাকোঁ মানে মই ভুল পথত মই মানুহক লৈ যাব নোখোজোঁ মই মানে বহুত চিন্তাধাৰা কৰি কিনে ভাবিলোঁ যে নহয় আমি ইপিএলত থকাটোৱেই আমাৰ দৰকাৰ যিহেতু আমি এটা আমাৰ খাচ মাটিত থাকোঁ আৰু আমি জানো এই খাচ মাটিটো যদি দিয়ে আমাৰ ইপিএল চৰকাৰে যিটো প্ৰতিশ্ৰুতি দিছে বা আগতে বহুতো দিছে মানে এইটো কামনা কৰা এইটোৰ কাৰণে